हरखाब जाब्रबथायनि थासारिजों मोगा-मोगि जानायाव बारग'नो थाखाय क'क्राझारनि आदानि CNG स्टेशनाव मक ड्रिल खुंफुंदों। जायखिजाया खैफोदनि थाखाय थाग-थियारि खालामनो थाखाय दिनै क'क्राझार जिल्लानि क'क्राझार वार्ड नम्बर 10 भारत पेट्रलियाम थाव स्टेशनाव थानाय आदानि CNG स्टेशनाव मोनसे मक ड्रिल खालामनाय जायो। बे हाबाफारिखौ आसामनि थाव दिपुफोराव CNG थावनि जगायग्रा आदानि ग्रुपआ स्टेट डिजास्टार रेसपन्स एन्ड मेनेजमेन्ट अथरिटिजों गोरोबलायनानै खुंफुंदोंमोन। मोनसे गोजौ सांग्रांथि जाब्रबथाय नुथायखौ मोगा-मोगि खालामनो ड्रिलआ CNG थावजों लोब्बा थानाय जायखिजाया जाब्रबथायनि थासारियाव लानो गोनां सांग्रांथियारि राहाफोरखौ दिन्थिफुङो। 108 इमारजेन्सि एम्बुलेन्स सिबिथायनि मोनसे हानजायाबो हाबाफारियाव बाहागो लायो। बे हाबाफारिनि थांखिया गासै रायजोआव CNG थावनि स्टेशनफोराव खैफोदनि थियारि आरो रायजो राजानि रैखाथिखौ गोख्रों खालामनाय। अभी हम अदानी टीम, पूरा ग्रुप टीम, हम सभी लोग मिलके अपने अदानी ग्रुप का, गवर्नमेंट का, BTC गवर्नमेंट का एक विज़न फॉलो कर रहे हैं। इसके थ्रू हम लोग एक बेहतरीन इंफ्रास्ट्रक्चर CNG के लिए, डोमेस्टिक कनेक्शंस के लिए इस्टेब्लिश कर रहे हैं। कोकराझार सिटी के अंदर अदर भी डिस्ट्रिक्ट्स हैं जो कोकराझार सिटी के अंदर डिस्ट्रिक्ट्स हैं लाइक आसाम के अंदर, वहाँ भी जो कि हमें अलॉट किया गया है। अभी फ़िलहाल आज हमने यहाँ पे एक मॉक ड्रिल किया। हमने मॉक तो सिर्फ एक कहने के लिए है कि मॉक इसमें सिर्फ फायर था, बाकी हमने एक बेहतरीन मॉक ड्रिल अरेंज किया। हमारी फायर टीम बेहतरीन, इनका रिस्पॉन्स रहा, हमारी टीम का बेहतरीन रिस्पॉन्स रहा। हमने एक बहुत ही पर्टिकुलर टाइम में इस चीज़ को रिजॉल्व किया। सब बोला, एक दो चीज़ छूट गया कि सबसे पहले फायर टीम का थैंक यू, असम गवर्नमेंट का थैंक यू जिन्होंने हमें एम्बुलेंस अरेंज कराया, यहाँ के DC ADC सबका थैंक यू जिन्होंने हमें ये पूरी जो रिसोर्सेज है वो अरेंज कराई ये करने का मॉक ड्रिल। और एक बहुत ही अच्छा मॉक ड्रिल, आप लोगों को पता है कि अडानी गैस कोकराझार में पाइपलाइन लेइंग का और CNG इंफ्रास्ट्रक्चर का काम कर रहा है। हमारे 3 स्टेशन ऑनगोइंग चालू हैं, लगभग 15-16 किलोमीटर हमने पाइपलाइन ले कर चुका है। तो इससे जो टीम हमारी काम करी वो हर कोई हॉट वर्क से डील करती है, तो कैसे वो बच पाए, कैसे आग ना लगे, इसके लिए हमने एक मॉक ड्रिल किया लेवल 2 का, और जिसमें कि आपने देखा कि हर पूरी टीम हमारी मौजूद थी, मैकेनिकल से लेकर के पाइपलाइन टीम एंड CNG टीम, और हर कोई एकदम विद इन टाइम लिमिट, अगर आग लगता है, किसी को इंजरी होती है तो कैसे उसको हॉस्पिटल पहुंचा के बचाया जा सकता है बिना कोई खतरा का, बिना किसी पब्लिक को कोई खतरा पहुंचाए हुए। इसमें किसी भी पब्लिक को कुछ नहीं हुआ, ना ही जो इंजर्ड हुआ, केवल एक पर्सन, उसको भी विद इन टाइम रेस्क्यू करके हॉस्पिटल ले जाया गया। तो इसके लिए सबसे पहले फायर एंड यहाँ के गवर्नमेंट को थैंक यू है, हमारी टीम को थैंक यू है, और ये मॉक ड्रिल सक्सेसफुली कंप्लीट हुआ है। थैंक यू। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रीमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUGनि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकल साइन्स, एडुकेशन, इकोनॉमिक्स, हिस्टरी आरो ससियोलॉजी आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। आरो BComनि थाखाय फाइनेन्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पोकेन इंलिश कोर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कोर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पोर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरी फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरूम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।